अल बिटिआरनि मोनसे फोरोंगिरि आफाद जानानै जों खावलायो। रनज पेगु बिथाङा थांनाय 17 तारिख नैबे दाननि 17 तारिखआव मोनसे केबिनेट डिसिसन लादों बिथांमोना। बे डिसिसन लानाया बुंदों जे गंफ्रोमबो फरायसालिखौ बन्द' खालामनाय जासिगोन। जोंनि जे भेन्सार स्कुल जोङो जे दिनैसिमाव 15-20 बोसोर 25 बोसोर सोरबा सोरबा 30 बोसोर जानानै रिटायार जानो थांगासिनो दङ। बिथांमोना दिनैसिम बिना बेथन गावनि उदैनि ओंखामखौ सुफुंनानै बा मोनसे हाजिरा मुजिरा मावनानैबो बिथांमोना मोनसे फरायसालिखौ फोथांना लाखिदोंमोन। दा दिनैसिमाव बिथाङा जे मोनसे डिसिसन लादों माने गंफ्रोमबो स्कुलखौ बन्द' खालामनानै दोननाय जासिगोन। होमब्ला जोंहा सिन्था खालामनांगौ जाबाय आरो दा जोङो बिथांनि बे रनज पेगुनि बे मिनिस्टारनि जे खोथा बा चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि जे खोथा जोंनि बे फरायसालिखौ बन्द' खालामनायाव जोंहा बहुद दुखु नांदों। खारन मानो होनबा दिनैसिमाव जोङो साननो गोनां जाबाय जे बिटिआरआ मोनसे थांनाय 2020नि 27 जानुवारियाव मोनबोनाय बे बिटिआर एकर्डआव मोनसे 6.3 दफा मोनबोदों। बे 6.3 दफाखौ मावफुंनो होननानै दिनैहाय बिटिआरनि CEM प्रमद बर' डाङरिया जों लोगोसे गोबां MLA MPफ्रानो बुंबोदोंमोन बे दफाया सैथो आरो मावफुंनानै होगोन आरो गंफ्रोमबोनि बे भेन्सार दङ जोंनि बिटिआर ओनसोलाव बे जाफुंनानै बा नोंसिनि बा जोंनि फरायसालिखौ मावफुंना होगोन होननानै खोथा होदोंमोन। नाथाय दिनै बे खोथाया जाफुङाखै। दा दिनै नुनो मोन्दों नै थांनाय 17 तारिखआव जे मोनसे केबिनेट डिसिसन लादों आरो गंफ्रोमबो भेन्सार स्कुलखौ माने बन्द' खालामनानै होनाय जासिगोन होननानै। बेखौ मानो बुङाखै बे बिटिआर सरकारा? MLAफ्रा मानो होनाखै? मानो रायजो सभा MP सारमोना मानो होनाखै? रोंगोरा सारा मानो बुंहराखै बिथांमोनखौ? दिनैहाय लासिंसिं बिटिआर एकर्डआ नंगौना नङा जों बेखौ सांनोसो गोनां जाबाय आरो बिटिआर एकर्डआ नंगौना नङा बेखौ गोख्रैनो फिनाय होनांगौ। जिहेतु बिथांमोनहा बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बे 6.3 दफानि सोमोन्दै बुंनानै होआब्ला सानथामनि गेजेराव जुदि डिक्लेरेसन होआब्ला जोङो सारा बे बिटिआर ओनसोलावनो जोङो बिराद गिदिर गिदिर धरना लानाय जागोन। गेजेरावनो जोङो ट्रेन अबरद खालामगोन। बिनिफ्राय जों हाइवे नेसनेल अबरद खालामगोन आरो जोङो बिटिआरआवनो जोङो नै BTC सेक्रेटारियाव जों बिराद गिदिर धरना लानाय जागोन। बेनिखायनो आं खावलायहरदों गंफ्रोमबो जोंनि फरायसालिनि जे फोरोंगिरिनि बा फरायसालिनि मेडाम सारमोना फैनांगोन आरो जोंजों जगदान होनानै जोंजों सापर्ट खालामनांगोन आरो बयबो फैनानै नैबे गाव गावनि जे थांखि बा प्रमिसलाइज जानो गोनां गाव जे दुखु खस्थ' खालामनानै फोरोंदों बेफोरखौ साननानै गोसो गुदुङै ओंखारबोनानै जोंजों जगदान खालामनांगोन। आरो बाहाय रावबो मोनथाम मोनब्रै एसोसिएसन दंबाबो जोङो एसोसिएसननि मुंखौ नागारनानै ज' फैनानै जोंजों जगदान होनांगोन। एसे टिचार हिसाबै फैनांगोन आरो जों बेखौ खावलायदों। नोंथांमोनहा जिथु सुबुं सम्पदखौ सोरजियो नोंथांमोनहा मोनसे फरायसालिखौ बिना बेथनाव सामलायबोबाय थादों। गमामायैनो दिनै आसाम सरकारा बुंनाय बायदि प्रभिन्सियेलाइज खालामला होनोब्ला नोंथांमोनहा आयेननि बेबस्था लाहैगोन नामा? थारैनो नंगौ जोंनि फरायसालिखौ जोङो निसय जों गावबा गावनो गायसननानै लादों होननाया बुंजागोन। खारन बाहाय मोनसे इनफेकसन बाहाय दङ। BODOनि जोङो ISनि जोङो इनफेकसन लानायसो जों बे फरायसालियाव गायसननाय जादों। बाहाय सासे मिनिस्टारा गावनि गोसो बायदियै जोंनि फरायसालिखौ बन्द' खालामनानै होनाय जाबाय बा जासिगोन होननानै बुंनाया गोरोन्थि जादों। जोंनि फरायसालिखौ जोङो नांगौ। जोङो मानो नांगौ होनबा जों दिनै 25-30 बोसोर मावनानै जोङो दिनैसिमाव बिथन मोनाब्ला जोंनि लाइफआ मा जागोन? जोंहा दिनैसिम मावनानै जानो जोंहा जेबो मोन्थाय गैला। गतिके जोङो बुङो जे दिनैहाय जितु बिथांमोना जोंनि फरायसालिखौ बन्द' खालामनो थांमारोब्ला जोङो गाबोननिफ्रायनो जोङो मोनसे आयेननि बेबस्था लानाय जागोन। खारन बे आयेना ओरैबायदि जागोन जोङो हाइकर्टनिफ्राय सुप्रिम कर्टआव थांनाय जागोन आरो जोङो। आरो बेनि सायाव जोङो माखासे खोथा दङ। बिटिआर एकर्डनि सायावबो 6.3 दफाया नंगौना नङा जों PILबो होनो हागौ हयना नहय। बहुत खोथा दं बाहाय। मानो होनोबा प्रमद बर' सारा मानो जोंखौ थगायदों? फोरोंगिरिखौ लानानै जोंखौ राजनिति गेलेगासिनो दङ। मानो होनोबा बै समाव इलेक्सननि सिगां बिथांमोना जोंनि फरमेटखौ लाबोनानै जोंनिफ्राय माखासे डाटा लाबोनानै इलेक्सनखौ बा इलेक्सनाव जोंनि भटनि माखासेखौ जोंनो होनांगौ। ट्रेक्टर सावगारियाव होनांगौ भटखौ। दिनैसिमाव देरहाबाय जोङो सरकारबो खालामबाय जोङो। बोरो दिनैसिमाव बे 6.3 दफा मानो मावफुंजायाखै? दिनैसिमाव मानो सासे स्टेटनि मिनिस्टारा मानो 6.3 दफाखौ मावफुङालासिनो मानो दिनैहाय बिदि बन्द' खालामनानै होनो नागिरखो जोंनि भेन्सार स्कुलखौलाय? जों बेखौ